खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ' दं आं राकेश रामसियारि बड'लेण्ड बुब्लि नायबाय थानायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर। आथिखालाव करोना भाइरासनि बांनायनि हार बे हारा बांनायनिफ्राय बांगासिनो। बे समाव सरकारा बायदिसिना हाबाफारि लानानै बे करोना भाइरासखौ होबथानो थाखाय खामानि मावगासिनो। बेनिनो थांनाय 1 मे खालाराव सरकारा करोना भाइरासखौ होबथानायनि थाखाय 18 बोसोर बैसोनिफ्राय 44 बोसोर बैसोसिम साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ भेक्सिन लाजानो थाखाय खावलायदों। बे लेखायै अनलाइनाव बुकिं खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो। दिनै उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव थानाय उत्तर डिमाकुसि गुदि फरायसालियाव भेक्सिन होनाय हाबाफारिया मैयानिफ्राय जागासिनो। जोंनि खौरांगिरिया सोंहैनायाव बिथांमोना फोरमायो जाय बिथांमोना सिगांनि समाव अनलाइनै बुकिं खालामदोंमोन बिथांमोननि भेक्सिन होनाय हाबाफारिया बे जायगायाव जादों होननानै बिथाङा फोरमायदों। बुहुमनाङै साग्लोबनाय नैबे गिख्रंथाव कभिड-19 बेराम बे बेरामनिफ्राय बासिनो थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारा सोद्रोमाफोरनो भेक्सिननि बेबस्था खालामनाय जादों। दा बेवहाय नैबे उत्तर डिमाकुसि एलपि स्कुलाव कभेक्सिन बे भेक्सिनखौ होनाय जादों। बेवहाय जायफोरा सेल्फ रेजिस्टार खालामदों अनलाइन सेल्फ रेजिस्टार खालामनाय बे सेल्फ रेजिस्टार खालामनायफोरा सेसन साइटखौ गावबा गाव बुक खालामनानै जेराव माने खालि दोङो बे जायगाखौ बुक खालामनानै बेवहाय भेक्सिनखौ लाफैदों। नैबे उत्तर डिमाकुसि एलपि स्कुलाव गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो फैदों। जोंनि डिमाकुसिनि अनगायैबो टंलानिफ्राय फैदों, उदालगुरिनिफ्राय फैदों, खोनानो मोननाय बायदिब्ला गुवाहाटीनिफ्रायबो फैदों। बिथांमोना सेसन साइटखौ जायगाखौ नायनानै जेराव जे सेन्टाराव भेक्सिनखौ होदों बे सेन्टारफोरखौ बिथांमोना सेलेक्ट खालामनानै बुक खालामनानै बे भेक्सिनखौ लाफैदों। मानोना नैबे समाव जोबोद बेरामा जोंनि जायगायाव बहुद साग्लोबगासिनो दङ, बहुद गिख्रंथाव जानानै फैदों। दा बेवहाय बासिनायनि उपाया मोनसेल' भेक्सिनखौ लानांगोन। भेक्सिनखौ बयबो लायोब्ला जोङो बे बेरामनिफ्राय बासिनो हागोन। मैयानिफ्राय होनाय जादों। मैया 160 द'जमोन, थारमाने 160 जना लादों मैया आरो दिनै 140 द'ज दङ। 140 जना मोनगोन। जायफोरा बुक खालामदों बिथांमोनासो मोनगोन। रेजिस्टार खालामदोंब्लाबो सेन्टारखौ बुक खालामनांगोन जे आमुक जायगायाव आं लागोन, अब्लासो बिथांमोना लानो हागोन। रेजिस्टारल' खालामना दोनबा जानाय नङा, सेन्टारखौ सेसन साइटखौ बुक खालामनांगोन। दा मोननै रोखोमनि दङ, दा कभिसिल्ड आरो कभेक्सिन बे मोननैखौ सोलिबाय थादों जायगा जायगा। नैबेयाव उत्तर डिमाकुसि एलपि स्कुलाव कभेक्सिनखौ होनाय जादों आरो गोदोबो सिगां होखांबाय। बे 60+ जायफ्रा 60नि गोजौआव बैसो बिथांमोनाबो लाखांबाय आरो 45नि एबभ जायफोर बैसोनि सुबुंफोर दङ बिथांमोनाबो लाबाय। कभिसिल्डखौबो सिगां सेन्टार होखांदों आरो दा बेवहाय नैयाव कभेक्सिन होनाय जादों।